Saito Sobani first exhibition day. Này là phải đứng dừng à? Này. Wow, này, bay sen bay nè, Saito Sobani ở bay sen bay nè. Này nè, bé sang đam. Ôn đi sợ. Wow, mua sang thật. Đây này đi. नोंथांमोनाबो फैनानै नायफैदो नै डिमाकुसियाव दिनै जाजेनबायानो एक्जिबिशन वाव समायना नुदों नामानो जादों दैमा नोगोर नङा होमबा दैमु नोगोर दैमु माने निजोरा दै ओंखारबाय थानाय भिमुक सिस्टारमोन हाय दिनैसो लोगो मोनदों मोगथाङाव रोजाबखांबाय रोजाबबाय दे मा mayu singgah ini mayu ikan salam lagi hello ichichina ichichi dan naik beta deh Chu Bác mua này Một chữ mama mana này Hai bố mình sang cái này Ê ho này hay Namanya ayo ini lai जों फैखांनासो जों बायला माया वाव थांफिननांगोन नै ने थांफिनगोनलाय बिथिं नै दखानफोरा जाजेनबायनो सेन्देल वाव मोजांथार नै Này मैथा मैगं दङ मैथा नै बे जाबाय बर'नि न'खर बर'फोरनि न'खर बेयाव हाबैनो नागिरदों जोङो नै नै गेटआ थु हाबैनायनोसै बर' फेमिलि ओइ जा मोजां रानखाबाय ने न'आय ने नै बियो मोसौ गलि ना Oh, ini kopi minggu mendengar ini cik. Nơi mây con bari. Nơi pukri aran sepai dia negila. Missing orang nalai.
मोनसे बर' सिंगारा रोजाबगासिनो दङ मोनसे बर' सिंगारा रोजाबदों नै सिनायमोनला बियो आंखौ सिनायो बियो जोङो एखे कलेजाव फरायोमोन नालाय नै थाबाय थाबाय मेंजोबनानै नै जों पपकर्न जानोसै बेसांनो 20 टाका जानोसै रेपे मामा नै खाले